एसेबां गोबाव जाबायमोन लोगो मोनिया दिनै लोगो मोनमारबाय दे नोंखौ एमि हो आंखौलाय सोर गाबज्रिलाबायखो एमि बर'सा नों आंखौ सिनायबायना ना बावगारबाय नोङो बेसेबा गोबाव जाबायमोनलै नोंखौ लोगो मोनिया दिनैसो लोगो मोनथारबाय आयु नोङो बहा थांनायमोन ओमफ्राय आंबोथ' आसरितसो मोनबाय दिनैसो माने लोगो मोनलायबाय जोङो बेसेबा गोबाव जाखाबायमोन दे आसरित मोनलायदों आरो औ माबा उनथिंजाय गाबज्रिबायना नों ओमफ्राय आंहा बेहाय अट'सो नेगासिनो नङाबा थ'थ' नायना गंसेबो फैखाया गोदोनिफ्रायनो नों माबा मोनसे अट' नेयो ओमफ्राय आंखौ लोगो मोननो नङा होमबा ओमफ्राय नायनाय दिनैबो बिदिनो लोगो मोनबावबाय ने जोङो औ ओमफ्राय फै आं नोंखौ दोनलांनि आंबो बिथिंजायनो थांगासिनोखा नङा ओमफ्राय नों न'आव फैदों ना माथो ओरैनोथ' गामियावनो नुनो थांला नोंखौ ओमफ्राय खोनादों आङो नोंथ' बेहायबो थाला नंगौ आं बेयाव थाला बिनिफ्राय एसे सुटियाव फैदोंमोन आरो आङो न'आवहाय गावनि बिसि फिसालाजों फिसालाबो ओमफ्राय फेमिलिबो फैफादों आरो ना औ फैबाय आइमोननाव आइयाबो ओजोंहाय थाङा जों थाग्रायाव जोंथ' दा दिल्लीयावसो थायो नालाय बेखायनोथ' नुनो मोनला मालाय गोजाननि आलासि जाबाय न' गोदोसो लोगो मोनबाय थायोमोन जोङो ओमफ्राय नोंखौबोथ' दिनैसो लोगो मोनबायना बेसेबा गोबाव मानियानो जामारबायमोन लामा सामायावबो माब्लाबा सम न'आव फैबाबो ओरैबो फैनाय जाया लोगोबो मोनफ्राङा बेनोथ' गावबागाव खामानियावनो मुखुब जानानै थानांगौ जाबायना बिनिफ्रायथ' मा बुंबावनो आरो गावहाबोथ' ओमफ्राय जोंनाव थांनो हायो न' आंथ' नों माब्ला फैयो फैया मिन्थियाना फन नाम्बारबो गैला नङाबालाय आलासि जानो फैलाय जागौमोन लोगोबो मोननाय जाला नों थाङा मानो जोंनाव फैब्लाबो खबर हरनानै थांब्लानो जायो जेन'बा नङाबाबो डाइरेक्ट हाबैबाबो जायोना जायालै मा खालामनो आंबो बिराद बिजि जाबाय आजिखालि बिजि माने बिदिनो खामानियाव आरो समानो मिलाया दाबो फिसालाया एकदम बिबैनाव जिद खालामबाय थाबाय फैनो गाव फैग्रोबायना उफाय गैया दा बिमा बिफायाबो फैनांबाय जोङो आयु नोंहाबो फिसालायानो देरबाय खोमा न' आंथ' खेबसेबो लोगो मोनाखैहाय नोंनि वाइफखौबो नुवाखै नङाबा मालाबा जोंनावनो फैया मानो आलासि जानो नोंसोर जमानो नोंनि फिसाला बिसिखौबो लाबोफा जागोन र' माब्लाबा ओमफ्रायथ' देरबाय सेंग्रासै फिसालायाबो आंना नंगौ दाथ' नुबासो सिनायसिगौमोन आङो लोगोबो मोनफेरा माब्लाबा लामायाव सौग्राबाबो सिनायनाय नंलाहाय ओमफ्राय नोंहाबोथ' फिसाला सासे दङमोन ना माब्रै जाखो बाबुआ देरबायना देरबाय गोजौसै हाबाब बिफानिफ्रायबो गोजौसिन आंनिफ्रायथ' लाजाया आंथ' ससे फाफ्लियावनो थालांखायो जोबोद माने सेंग्रा देरबाय दा बिहामजो मोनलायनायसो जासिगोन आरो नंगौ बाबुखौ नुफेरासैनो आङो उन्दैयाव नुनायानो खेबसे ओमफ्रायथ' गैयाना गावहाबो थाङा नालाय आंहाबो ओरै लोगो मोननाय जाला ओमफ्राय दाख्लैहायनो सोराङाबो नुदों ना माने नोंखौ माबा हाथायावनो मार्केटआव जानो हागौदां मानोथो रायलायाखै बिलाय आङो मार्केटआव बिदिनो सम फैनाय जादों माबा माबि खरसा लांफैनाय माने आंबो थांनांसिगौ नालाय दिनैनो ओंखारलांनांसिगौ दिनैनो थांफिनसै होनबा नङा आंहासो खामानि दङना बेखायनो थांग्रोनांसिगोन दा बाबुजों आरो बिमाजों थालांथ'सिगोन फिसालायानो थांथ'वानोलै मा बुंबावनो आरो बिबैनाव फैनानै एकदम मोजां मोनथारबाय बेहा गामिखौ देहाय जेबो नङा माथो जानो बिबैनाव फैनायालाय फैनो लुगैयोना टाउनाव थाब्लाबो गोसोफ्रालाय बहा आरो टाउना गामिया गामिखा टाउना टाउनखा नङा होमबा ओमफ्राय लामायावसो रायलायबाय थानाय जानोसै ना खाथिफोरावबो जेबो दखानबो गैया आयौ नाङाहाय आंबो नोंखौ लोगो मोनगोन सानथाराखैमोन बिब्दि दिनै नै लामायावसो लोगो मोननाय जाबाय दाथ' ना न'आनो मोनस्लाबो ना मायैसो जाबायना नङाबा थोदो जोंनाव दसे हाबफैनोबा आं हाबनोथ' सम गैथ'ला आइमि नाथाय थुदो आं नोंखौ ससे दोनलांनोसै माने न'सिमखौनो दोनलांगोन आङो नाथाय हाबथ'नो हानाय नंला आरो नोंहा जुदि समा मिलायाबा नांथ'ला नामा आङो दा नांगौबा ससे थाबायनानै थांसै दा लामायावनो थथ' मोनलांखागोनदां नाङा दे एसे गोबावनिफ्राय लोगो मोनबाय मानो आंजों ससेखौनो थांफानो हाला आरो लोगोजों लोगो बेबायदि जायो बिब्दि नङा थेवबो गावहाबो दिनै जोंनाव हाबथ'लाबा लामानिफ्रायनो फैनाय जागोन ना जेबो नङा दे गाज्रि मोननाङा माने समा आहा एसे लेट जागोन अब्लाबो दोनलांसैब्रा माब्लाबा हाबफैफिनगोन आं एकदम सियरखा नंगौ दे होमबालाय आयु मेहेर नों अचानक फैबाय दिनै औ अबाव मेहेरा अचानक फैलायखो फैनो मोनामोन आरो बिदि नङालै मा
मोनथिदों दे आं मोनथिदों हाथरखि आजिखालि नोंबो फैजानो बासैना गावनि लोगोखौ आया बेनालाय मा सिदाराव जालायखो बेलाय आं मोजांसो मोनो दा गावहा फैबोला नोंबोथ' ओमफ्राय जोंहानाव बाजैनि आखाइनि साहा लोंनो मोजां मोनोना थुदो साहा लोंनोसैबा जादों अबाव बाजैनि आखाइनिफ्रायथ' नोंनि साहा फुदुंनायासो गोथावसिन माथो नंगौना आं हाइजें होना बरिया फुदुंना होगोन दे फैदो नाङालै मेहेरा नोंनो नटसबुकखौसो होफैफिननो फैदोंमोन आंना जाजोब्बायलै लेखाखौबो आफाया लाबोखासिगोन दायो होमबाबोथ' दिनै नोंखौ नुबायना मेहेर गोसोआ जोबोद गोजोनलायबाय आंना मालायखौबा लोगो गोदान खालामनो थांदों आंनो दंखाथारनानै बेस्ट फ्रेन्डनो सोंगोन आं दानो सोंगोन आं र' ओमफ्राय मालै हाथरखिबा आजिखालि लोगो गोदान मोनबाय नामा हो मा बुंलाबायदों नोंलाय बेफोरखौलाय औ नुदोंमोनलां बेखायनो सोंबाय सोरजों रायलायबाय थाया नोङो मैया बेलासियाव मालायसो आंनोबा ओमफ्राय थाङा जाबावलायो नामा आं लिंहरनायखौ मा मैया बेलासियाव सोर लोगो मेहेर औलै थगाय आंथ' थांखायाखैनो दा बै ससेसिमल'सो थुनथुलिया माने सासे लोगोखौ जोंनाव खनसे फैनाया दालाय बेखौसो लोगो मोनदोंमोन एसे प्रब्लेम जादोंमोन ना मेहेर आंथ' ओरैनो थांखायाखै मैया नों फैदोंमोन आरो माथो आं नुवाखै नोंखौ नुलायनांगौ आंखौ आंलाय सहैलाबायखायो नों हरबा आं थाङामोनथ' ओरैनो जों लामायाव दसे फटक लाबाय ओमफ्राय न'आव थांफिनबाय दसे थाना आरो लोगोआ एसे हेल्प नांगौ जादों होनना फैबायना होमबा सिनायमारा नों बिखौ सिनायोब्रा माने सिनायनाया जेन'बा आदानि हाबायाव दालाय फैदोंमोन ना बेहाय रायलायनाय ओमफ्राय सिनायनाया बांद्राय इसेबां लोगो नङा आरो जास्ट ओरैनो सिनायलायो गोजोन मोनबाय माथो मा जाखो ओमफ्राय मैया नों जुदि आंखौ नुदोंबा नों मानो रायलायाखै बुद्धु सरिलै आरो दाना मानि सरि जालायखो नङा जास्ट सरि आरोना ओरैनो लोगोसो आरोना जेन'बा नंला दे होमबालाय नंला जेबो मानसियानो माबायदिथाय दे होमबा न'आव बिराद खामानि दङ आलासि फैनो नागिरदों जोंनाव जाम्बिलाय नंगौ सोर आलासि ओइ दालाय बे खनसे हाय आबैखौ हेल्प खालामदोंमोन ना बे आदायानो फैनो नागिरदों दायो माने दिनैनो फैगोन नालाय दा दसे थानानै लायगोन आङो दे होमबालाय मोजाङानो जाबाय बियो फैमारसिगोन आलासिया नोंसिनाव बिदिबा औ बिराद सिगांनिफ्रायनो फैगोन सानबाय गैया एबारसो गावनो फन हरबाय दहाय फुङाव ओमफ्राय खोन्थाहरबाय आरो जोंबो जगार खालामनो नागिरदों गासैबो आइ आफामोनाबो हाथायाव थांखाबाय दे होमबाना आंबो थांसैलै दे होमबालाय ओमफ्राय आंखौलाय लिंहरला आरो आलासि फैगोन मालायसो गोथाव जानाय लोंनाय न' फैबा फैजायो नाथाय आलासि जानाय नङालै नोंथ' आंनि लोगोसोना बेखायनो नों खामानिसो मावनांगोन जागोन ना जों सानैजों खामानि मावनोसैब्रा दे जागौमोनथ' आरो होमबा थुनथुलिखौ लांफानोसै थोद बेखौ लाबोयोबा फैनाङालै आं बायो बेखौ नायनाय दे होमबालाय जागोन माब्लाबा थांसै औ मिस गरबरसोलै बियो नों हारसिं फैबा फैनो हागोन आंहा नो प्रब्लेमखा लोगो गोनाङाव जायाना बिब्दि आंलाय बोरै लोगो गोनाङाव जाया थिनहरखांबाय आं नों लोगोखौ गैया ओमफ्रायो लोगि फागि लावा जाखाया मानसियानो दे बाय बाय ओमफ्राय नों बिदि दाजालै नङाबा नोंखौबो आं रागा जोंनाय फैगोन ना बोरैबा आं बिदि जायामा बिराद खामानि दं जारौ दे होमबा बाय आं नोंसिनाव थांनो सानो नाथाय अराय जिउसो आरो सानसे आंनि सिमाङा जाफुंगोन सानो आङो दा जुदि आं नोंसिनाव थामारनायमोनब्ला आलासिखौ सानैजोंनो मोजाङै बरायगौमोन ना दे अब्लाना आं थांसै आयु ओमफ्राय ओरैनोल' ससेल' फैनाय जाबायना नोङो फैमारदो ना दसे जिरायनानै साहा लोंलांदो मानोलाय एसेबां हाखु दाखु दे नांथ'ला दे माब्लाबा फैनोसै आङो बिनि सायाव आंहाबो एसे लेट जाबायथ' मालाबा सम मोजां लाना फैमारगोन दे आङो अब्लाबोथ' नोंहा माने हाबलांनायानो जानाय नंलाना गावहा लामानिफ्रायनो थांफिनसिगोनबालाय जेबो नङा दे आरो आं बुंखाबायना माब्लाबा आरो लोगो मोनफिनबावगोन ना थेवबोथ'ना नोंहा थायो गुबुनाव जोंहा थायो गुबुनाव दाथ' नोंबो ओजों दिल्लीयावसो थांफिनसिगोनबालाय
नै अब्लाबोथ' दाबो दसे हाबफैखाबायना आङो माने हाबलांथारनायल' जानाय नंला आरो थेवबोथ' नोंजों लोगो मोननानै मोजां मोनबायना दिनै आंना फिसालायाबो दानो थांथ'थारानोलै गामियावसो बिराद मोजां मोनबाय माब्लाबा बाबुखौ आरो नोंनि मिसेसखौबो लानानै फै जोंनाव मा खालामनायनि जोंहा बाबु बिमायाथ' जेरावबो थाङालै माने गामियाव फैनानै दासिमबो रावनावबो बेरायहैनोबो थांखायाखै बियो मानसियानो टाउनाव थादावनाय नालाय नोंसिनि बाबुखौबो नायलांगौमोन आङो दा न'आव दङ ना आं हाबनाय जाबाथ' हाबसिगौमोन अब्लाबो बाबुखौ नुलांबाय एसे गोजोननाय मोनगौमोन आरोना गोबावमानियानो जाबाय जोंहा बाबुआलाय न'आवनो दङमोनथ' रुनाय आं लिंहरनि गावहाथ' हाब्लाबो मालाबो दसे हाबबा साहा माबा माबि एसे जानाय लोंनायफोर जगार खालामजागौमोन आं दाबो बुंबावबाय फैदो दसे हाबलांथारदो दे बाबुखौल' खेबसे लिंहरनायलाय एमि आं बाबुखौ नायलांनो गोसो जाथारदों औ र' लिंहरनि आङो ओमफ्रायथ' सोरांखौबो लोगो मोनलांबा मोजां जागौमोन गैया बिहा मालाय हाथायावसो थाबोबायबा बिबो गोजोननाय मोनगौमोन लोगो मोनबाथ' आं बाबुखौ लिंहरनि र' बाबु आबा मेहेर आबा आलासि फैदोंहाय ओजों फैथ'नोसै आंखौथ' बाबुआ सिनायनायबो नङादांना फैबायबो थानाय जाया नालाय नोंसिनाव ओहो सिनायनायथ' नंलादां आरो लोगोबो मोनफेराखैना माने खिन्थानायबो जायाखै गावहा गोदो बाबु उन्दैयावल' खेबसे हाबलांनायानो बिनिफ्रायथ' गैयानो जेबो नङा दे आंनो रायदावलांगोन आइ गथ'आ मानो फैदियासै दे बाबु मेहेर नोंस्रा बाबुआ लाजियो खोमादां आलासि फैब्ला ओहो जेबो लाजिया बियो एकदम खुला खुलि स्रांसो रायलायो गथ'आ जोंना बिदि लाजिला लाजिलि गैथारा एसेबो मानसियानोथ' न'आव दंना गैया जाखोबा र' बाबु बेसेबा गोबावजों नोंखौ नुदोंलै गोबाव माने जोबोद गोबावानो जाबाय नाथायो नोंथ' नोंनि लाइफआव खुसियैनो दङ ना नायनानैथ' खुसियैनो दं बायदि नुदों आरोथ' मानो खुसि थाया जानो देनाय जायखौ हास्थायदों बेखौनो मोनदोंबा दे नोंखौ खुसि थानाय नुनानै हेपि फेमिलियाव नुनानै जोबोद गोजोनबाय आंबो आरो आंनि एमिखौ बेबायदिनो जेब्लायबो हेपि लाखिथों बेनिफ्राय बांसिन खुसि आरो आंनो मा नांबावगौ देनाय आंनि लाइफखौथ' आं जेबो बुंनो थांलालै उन्दैनिफ्रायनो आं जेरै सोलिदों बेबायदिनो दंसै आरो आइ गथ'आनो ओंखारबोआसै माथो गैया खोमाहाय न'आव बर'सा मानसियानो गैयादां गथ'आ दंबालाय दसेनो फैखायो गाबज्रिबानो आयो बिमाखौ हाथायाव थांदों होनना मोनथिबा गेटावनो थाखागोन बियो गाबज्रिबाथाय दे जेबो नङा मालाय अबेबा थांदों खोमादां माब्लाबा लोगो मोनसिगोन बाबुजोंबो नङा आंसो बोरैबा मोनलायलांबायहाय गावहा हाब्लाबो मालाबो लामानिफ्रायनो थांफिनसिगोन आलासिया बिदिलाय बोरै गोसोआसो बोरैबा मोनबाय आंखौ दे होमबाना एमि आं थांथ'नोसै ओइद गोसो गाज्रि मोननाब्रा आंथ' फैगोन होननानै बुंखाबायना आंनि फन नाम्बारखौ लाया मानो नोङो गैलाबोहाय आंनाव नोंनि फन नाम्बारा नङाबाथ' गोदोसो रायलायोमोन देनाय आङो लानि र' नोंनि फन नाम्बारखौ औ दे लानाय आयो नै खाथाबो गैया फावथेनबो गैया लायनांगोनसो न'आव नङाबा देनाय नों आंनि फन नाम्बारखौनो लानाय दे होमबा जेरैबो जायो दे बुंबानो जाबाय आं लाखिनि 900 900 222 420 जाबाय ना औ जाबाय बांसिन ओमफ्राय जोंहा सोराङासो लायोहाय जेबो नंला दे सोरां लाब्लाबो आं फन खालामसै माब्लाबा दा मिस कल हरनानै दोनगोन नोङो खिन्थानानै सेभ खालामनानै लाबानो जाबाय आइमोनाथ' दुब्लियावसो माइ गायनायाव थांजोब्बाय आंहाबो थांनांगौमोन दा थुनथुलिबो दङ नालाय एसे आख' फिख' मोननानै आइया थाथ'नो थिनबाय दे आरो गावबो दुब्लियावसो थांफानो बुङो थुनथुलिया नाथायबा माइखौनो गायनो रोङा बियो माबोरै थांगोनबा आयो ओमफ्राय मेहेरा माबोरै सोंखायो दहाय दिनै सोरखौ लोगो हमा मानो लोगो हमा बायदिसिनानो जेन खोब आंखौ माबासो बियो बिराद सुलु लासोदों आं सोरजोंबा रायलायसोनाय बायदिनो जारलासो दिनै अब्लाबो आं मोजां मोनदों दे आरो मोनसे आंखौ खौरां लानो फैदों दसे लोगो मोननायावनो जि मोजां मोनखाबायहाय आङो न'ट्स होफैनायानो जाथों जायखि अब्लाबोथ' नोंखौ दसेबाबो नुबायना कलेजावबो नों फैयाबाथाय थांनोनो बासायो आङो बोरैबा खालि मोनलायो क्लासाव
ओइ नानि हाथरखि हा आदा औलै ओमफ्राय नोमबाजै मोना फैयाखै दाबो गैया दा माइ गायनायावनो दंहैजोबो दा आदानोलाय बिसोर बहा फैनो दा दसे थाना साहा सोहैबावनांगौ आङो नङा माबा नोमबाजैखौसो फैबाय नंदोंमोन आङो नोमबाजैनि फंबाया फैनो नागिरदों बैनाया जोंनाव आलासि जानोनो मा जोंनाव आलासि जानो औलै नानि दा नोमबाजैया फैग्रोबा खिन्थाबानो जाबाय आङो एसे खामानियाव बाहेरायाव थांबावनांगौ टाउनाव अ जागोन दे आदा आरोथ' जोंनावथ' फैफेराबो बियो हरबो थालांगोन बायदि बुंदों आरो गावलाय दे दायो फैबा जायखिया जिरायनो होबानो जाबाय दे नानि दे दे अब्लालाय आदा औ आरो सासेयालाय नानिया दङ माबा बिमा फन हरदोंमोननो रायलायदोंमोन औ ओमफ्राय न'आवबा लिंहरदोंना लिंहराखै बिमाया माने फिसाजोआथ' दासिमबो थाङासैबा ओरैनोथ' थानाया जेबो नङा दे थेवबो गोबाव मानियानो जाबाय नालाय बेखायनो बुंबाय आं नानि माला थांगोन बुंदोंबा नोंना लोगोआ आरो ना न'आवसो माबाफोर दावराव जादों नामा बिदि नङालै आदा मानसिया गाव थांथ'वासो बुंदोंमोन ओमफ्राय मा बिदिनो आरो एसे थाबावबाय जोंनाव दा गावबो बिमाया लिंहरबाय थादों बुंखादों थांसिगोनदां एसे साननै सानथामसोजोंनो दे माने इदि आरो बिमा बिफाफ्राबो एसे मोजां खबर लाबा मोजां ना जेनेबा फिसाजोआ सोरनाव दं सोरनाव गैया गोबाव मानियानो जाबाय नालाय दा एसे जोंहाबो माबा मोनसे बायसान्स जाफ्लांबायबा दाया जोंनावसो जागोन ना नानि आइ होप नोंबो बुजियो बेनिफ्रायथ' हिनजावनि फिसा गुबुननि फिसाजो जोंनाव थाफैनाय हिसाबै बिदिनो माबा मोनसे बायसान्सआव जेनेबा दाजाथों थेवबो माबाफोर जायोबा जोंहासो दाय जागोन ना जे बिसिनावनो थानानै बेफोरबायदि बायदि बायदि बिदि जालाबायलै नानि माथो बुंबावनो आरो नङा दे आदा बिदि जेबो जाया गावबो थांखासिगोन बियो दे अब्ला आलासिया फैबा जिरायनो होबानो जाबाय थाथ'